हेलौ लोगोफोर खुलुमबाय अमृत मुसाहारि आरो नीलु ब्रह्मनि गोथार जुलिखौ लानानै सावगारिजों लोगोसे सुंद' भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोनखौ आसा खालामो फारि फारि नायलांगोन होननानै थेंक इउ हिन्जाव नायनो ओंखारबाय Kembalilah misir dok berat. Ini Kilo. Iya nu kok, kembali dong. 생가져라 사줘라만 됐다. 생가져라 뭐. 생을 안 하는 거 이거. 생을 하면 나가지 나가지 생을. 우리가만. 야야 근데. हिन्जाव बरायनो थांनायनि नुथाय बरायनाय ओइ एबारना गान आलदा बर'नानि गान आलदा जानांगौ नालाय बर'ना एबारना
그렇지 그렇지 막 이거 빌탕구나 왔다는데야 이 캠을 아버지 막이 생각하기 हिन्जावफोर न' सिङाव बरायनानै दोनफैनो हानायनि खुसिजों मोसानायनि नुथायखौ नुनो मोन्दों।
गार्जेन गार्जेन गार्जेनानो हेलाय फानफुना
बिदायनि सम बेखौ बाहायनानै जे नोंसोरनि जिउ खांनांगौ जे खालामनांगौ बेखौ नोंसोरो आंबो मिथिखायो न'मखौ सोंखांबाय आङो न'मगा आसा खालामो दिनैहाय जोङो
बिदायनि एसे सिथाबलाय ओइ सार Ada, ada. ओइ सार Harus deh. Logo melanjutkan. Dato kurma जाखाबाय. Oh, sate. Oke, tahu deh. Udah. Deh, Bapak. Malam lu kemarin. Beri-beri saya minta akai bila. Amat angin sejai lah.
गाना बोरै थांनो नोंलाय बिखुं नुनाय ब्लाउस गाना बोरै थांनो नोंलाय नोगोर सहर बेरायनानै आयना जाबाय महर बोरै थांनो दैमानि सेर सेर बहा थांनो बोरै थांनो सना नों जानो आंनि जानो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जानो सना नों जानो आंनि जानो सना नों जानो आंनि जानो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जानो आंनि जानो आंजों समायफ्लेनाय आंजों रमायफ्लेनाय गुफुर जानो समायना बसे बिबारनो समायना बसे बिबारनो गानो बुंगा गै गानो बुंगा इन्दु हिलुके गागा गोमोननाय इन्दु हिलुके गागा गोमोननाय आलासिफोर एबा निमन्त्रन जाफैग्राफोर थांखांजोबनायनि उनाव गामिनि मावग्रा दांग्रा ज' बिदाय लालायनायनि समनि नुथायखौ नुनो मोनदों। बेयाव न'खरनि बिगोमा फंनै फंथामसो बाथ्रा बुंगोन, लोगोसे रायजोनिफ्रायबो सासे सानै बिबुंथि लाखिगोन। बेनि उनाव जा बेदर दरसे दङ बेखौ जायै लोङै ज' बिदाय लालायगोन। बे नुथायखौ नुनो मोनदों आरो बेबादि नियमा जोंनि गामियाव गोदोनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं, दासिमबो दं आरो थाबाय थागोन। नोंथांनिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे आंनि आशीर्बाद थाबाय। दा बेखौनो आङो बुंनाय थाबाय, नोंथांमोननिसिम आङो बेखौनो खावलायनाय थाबाय, जाहाथे नोंथांमोना बे जथुमसे आं जेखौ होदों रायजोनो, बेजोंनो आङो नोंथांमोनखौ गोजोनगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दा बारा गोलाव बुंनो सानाखै, गामिफोरा बिथांखौ बेखिनिखौनो आङो दिनैनि बे
बारसन बथल सुस्रांनाय माल माथा बोस्रांनाय जायगा बोस्रांनायनि मेंनायजों एसे माबानानै जोबथा रंजानायनि मोब्लिबखौ नुनो मोनदों।
sampai sana. Kau mau tak cuma? Kau mau tak cuma yang banyak ni. Sekarang kum remuan dah. Lepas ni apa ni nama thal mana re? Puri muncul. Oh thalah yang ni bang bang. 레코드 타등시. 에 자르 분 나왔다. 그드 김내 길라래 마이. 아 기빈이야. 내 봉마이 던데 뭐 컴퓨터로 와 타크. 아 오늘 공부하래. Iwai, nào đô. Aku ngomong dah ono dah buat. Aku ngomong. Ani,